साखन्द्रा बावखुंग्रियाव साखन्द्रा मोनदों हिन्जाव गुन्दा हिन्जावफ्रा लाबोबाय आरो ना नै जब दङ एसे हमना लाबोदों बै बावखुंग्रियाव दंमोन बे बैयाव दुब्लि लाबोनानै नैबे लाबोदों फैबाय मोजांबो रायलाया बोरमासो बङाइगावनि होनदों मानसिया बिसोर रोगाना नारबोनानै बोनानै लाना फैबाय आरो नैबे लामा गेजेराव रायलाया बिमा खर'सो नाय सिनायोबा खोन्थाहरदो बेनो मुस्लिमसो मानसिया मुस्लिम मोसौ सिखावना जाम्बा जाखो बुंनो हाला नायखा मोजांनो मिनिलायबावो मिनिस्लु जालायबावो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ बे मानसिया बावखुंग्रि हाजो सेराव दंहैयोमोन जाहैदों मानसिया मुस्लिमसो गाव खिथाना लानाय बायदिबा बङाइगावनि होनना बुंदों गाव राभा हिन्जावफोर आरो बर' हिन्जावफोरा हमनानै दोनदों जाहैबाय आरोना बेखौ नोंथांमोना भिडिअखौ नायनानै शेयार खालामना होदो सोरबाफोर सिनायोबा जाहाथे लायथों मानसिया मुस्लिमसो जाहैदों बियो दा मानसिखौ सिखाव ना जाम्बा मोजाङै मिथिनाय जायाखै जाहैदों आरोना